गोबावानो जाबाय माथो थालिर रुनाया जाबायनदां। मोननायाथ' मोनबाय र', बेसेबां थालिर रुयै रुयै जाबावनो, बिखाखौनो खालावजोबनाय मोनबाय आं। जेबो जाया दे, सानसेयाव बोथिसे मोनजाब्लानोथ' जाबाय। अनसुमायाबो खामानियाव थांदों, माइरं एसे लाबोआ बि। फैफिनबाय आङो, जेरावबो खामानिखौनो नागिरना मोनाखिसै। दै गिलासे हराय। नो फिसा, फुङावबो जेबो मोनजालाङाखिसै। थालिरखौ नाङा दे आइ, थालिर जायै जायै बे खामानि खालावजोबनो हमदों। खामानियाबो सानसे मोनो सानसे मोना। दाहोनाफोरखौनो थाहैनो बिगोमा नायहैनांगौ जाबाय। गालाया दाखालि बुंदोंमोन फाख्रि बारियाव सोरनोबा लायनो दाहोना नांगौनो। राहा गैला फिसा, बेबायदिनो माबा मोनसे खालामदो। मोनायावबोथ' माइरं इसेबो गैया। अखा रे रे हानाय सम, बेखौनो खालामदो आफा। आंबो सोरनावबा गायफानाय लानोसै। गामियाव माथो बिगासेयावनो फाल्ला जि होदों नोङो। जागोन दे आइ, बिगोमा मोजां मोनोब्ला रां एसे लाबोग्रोनानै आफानि बेरामखौबो दिन्थिग्रोनांगौ। बिदिब्ला आं दा मोनायाव गालाखौ लोगो हमहैग्रोनोसै। ए गोग्लैबायलै सिख्लाया थांनो थांदो आइदि सासोबायसो अरे मा जालायखोब्रा? अ ए माथो अनजिमासोलाय? अ नोंथ' जोबोद फुटबल गेलेनो रोंगौ नङासै? औ, आं अनसुमा बसुमतारी। आच्छा, बेफोरबायदि गोरों मानसिया ओरैनो थाजायालै। नों गेजेर गेजेर जोंजों आर्मि केम्पआव फैबाय था। सानाव गेलेनाय आरो हराव मानसि हमना होनाय। बे नंगौआनो जा एबा नङायानो जा, थाखाल'सो नांगौथ'। नुदों जोंखौ? मेगनाव ससमा, गोदान गोदान जुथा, गोदान गोदान साइकेल आरो थाखा फैसानि आंखालानो गैया। मालायनि गांनाय उखैनाय समाव बारसोमना सेना लाबोना गावनि उदै सुफुंनायखौ आं जेब्लाबो लुबैया नोंथां। नोंथाङा जाखौ मावनानै मोजां मोनो बेखौनो मावलांबाय था। बाय। अ दे दानिया नों बेवहाय सहिखौ खालामदे। बोरो बबेयाव? अ दे। नो थाबै होफै दे। जागोन दे दे माहाजोन बिदिब्ला। बाबु, जागोन। आयं खुलुमबाय। ओइ दे जिराय जिराय। दे जिराय। हा माथो खौरां लानानै फैखो? आयंमोननो दाहोनाफोर नांबावगौ दंमोन नामा? अ दाहोनायाथ' नांगौ नै नांनायालाय। बिथाङा अनसुमा बसुमतारी। दे जागोन न'खराव दे। सोलिनो आंखाल जानानै दंनो। बेनिखायनो आयंआ दाहोनाफोर लाखियोमोनब्ला थागौमोननो। नांनायाथ' नांगौ, नाथाय
खामानिखौ रोंखाजोबगौना बियो रोंखागौ आयं अ उन्दैनिफ्रायनो मोसौ लावखार थानानै देरबोखानाय जागोन मा 200ल' 500 रांखौनो लांग्रोदो नाथाय नोंनि मुङा मा मुंमोन लायो अनसुमा आयं अनसुमा बसुमतारी गामि थाइजौबारि दे होमब्ला नोङो नोंनि मुं आरो नोम्फानि मुं आरो फुरा थंखौ लिरना होलांनाय जागोन आयं नैबेयाव बेफोरखौ लिरना दोननाया मोजां दे जागोन जाबाय ना बे 500 रांखौ लांदे जाबायना जाबाय दे बिदिब्ला आयं दे होमब्ला फैगौ बुधबारै फैथोंसै बियो दे जागोन दे खालाय दे खालि हाम्फेया दासो सफैदों आयौ बबाय माथो नोंनो खालि सुनिया नोंखौ नायै आरं जिरनायावनो आसियासो बबाय आंखौलाय मानो नायनांगौ लाबो खानानै होनि सानफ्रोमबो जानायाव लोंनायाव नुबाय थानायखौलाय मानथो नायहरनांगौ बेखौनोथ' अननायनि दौलें होननानै बुङोलै हाम्फे अननाया सैथोब्ला जाम्बा जाम्बिनि मोजां मोनलायनायाबो साक्सेसफुल जायोनो माथो इंलिसबो रोंलायगौलाय आंबो रोंगौहाय देनायसै बुंलाय 47 नों सानफ्रामबो आदा जांगिलाखौनो सिमां नुबाय थायो ने बियो दङ अनजिमा बबेबा खनायावब्लाबो बियो दङ अननाया सैथोब्ला बे जोनोमाव नङाब्लाबो फैगौ जोनोमाव आं बेजों हाबा जानो मोनगोन औ आयंआ न'आव दङ ना औ दङ आदाया दिनैनो फैखाबाय नामा फैनायाथ' फैनो गोनांमोन आयंजों रायज्लायनानै नायनोसै मा जायो नै आयं नों फैखाबायानो नामा नङा आयंआ मिथिखागौ जानांगौ गामियाव बोसोरारि फुटबला गाबोननिफ्राय जागायगोन होननानै बेनि थाखायनो बुधबारावसो फैनो होननानै सानदों आं नों फुटबलबो गेलेनो रोंगौ नामा जागोन दा बुधबारै फैयाबा हले आरो दा फैसै नोङो आंना हले खाथां खोथा नङा आयं बिनि थाखाय आं रिक्सखौ लाबाय नोंथाङा जेबो साननांगौ गैया बिखौ आङो फैगौ बुधबारै लाबोना होफैथारगोन दे होमब्लालाय जागोन दे आयं फैदो अनसुमा हाम्फे नो गया जादो आबौहाय माबा आंना ब्लाउसआ जिजोब्बायमोन आंनो ब्लाउस गांसे नांगौमोन ब्लाउस गांसे नांगौ दे बे बुधबारा सफैथोंसै माबा मोनसे जागोन थां आं फोथाराव साहैनोसै थां माबार थां मा जाखो आब' नों गाज्रि सिमां नुदों नङासै
उन्दुदो गाज्रि सिमांखौ लानानै दुखु दा खालाम गेलेनायाव गानग्रा जिफोरखौबो सोनांगौ नामा आफा? आं मानोथो सोना होआखै? नाङा दे आइ गेलेनांगौ जायोब्ला जोनोम गामिनि जानानै गेलेगोन आं नों बिदिब्ला मोजाङै फिसा बिगुमा बुंनायफोरखौ मानिनानै सलि नों मोजांब्लानो बिगुमायाबो मोजां दाहोना थाब्लानो दाहोना साननानै जौ सेरेबजों गोदोफबनो नाङा थांदो जागोन आइ जागोन फिसा मोजाङै थां थाखा फैसानि गोनांथि जायोब्ला नोंसोर दा थां गालाखौ थिनहरब्लानो जागोन जागोन दे नों सफैबायानो आयं औ आयं ओइ गोलाव नों ओरै फैनाय मायं बे नोंनि लोगोआ फैबाय लाना थांबाय इयाव मा एक्टर बायदि आयं आजिखालि एक्टर बादियानो मोजां दाहोना थां बेगा दोनै लोगो आंनो बेखौ हर नों दंखलाव आथिं सुनानै फै मा एक्टर बायदि मारलै न' आदा गामसाया आंनि मुङा अनसुमा आंखौ अनसुमा बुंब्लानो जागोन गामसाखौ नांथ'आ खोमा दे आइया हरफाखादों नों बेखौसो गाननांगोन मानोना बेनो जोंनि साफ्रोमबो दाहोना फैनाय लोगो लोगोनो गामसा जरासे होनांगौआ जोंनि नेम नो ला हरदे बिदिब्ला आदै जिरायदों आदसा नै बिथां फैफानाय आंजों मेजर साहाबजों खामानि मावो मुङा करुणा बर' आदसा खुलुमबाय दे आदसा मोनसे खोथा आदै मा दाहोनाफोर सफैनो गोनांमोन सफैबाय सफैबाय नै दा बावैसो सफैदों नों दा मानो बबाव गोमानानै थाहैदो फालाय एथ' दिन जे फैयाखै मा बुंनो आदै बे साननैसोआ मेजर सारा आंखौ डिउटियाव लाबोथिंगासिनो जोंनि बे ओनसोलाव गाज्रि मानसि सोरखारनि हेंथा मावग्रा मानसि सानैसो हाबफैदोंनो माबा गुबुन गुबुन महर लानानै जानो हागौ सेलामा फंबाय सोरखारनि हेंथा माने बर' हारिनि जौगाथायबोथ' जानो हायो ना जाम्बा नों सिरिथा थां दाहोनाफोरखौ लिंहै थां जानला बान्दा बुंलाबाय थायो मानसियानो बिदिनोसै बियो हाजिर हो दाहोनाफोर हाजिर हो हाजिर हो दाहोनाफोर हाजिर हो हाजिर हो दाहोनाफोर हाजिर हो हाजिर हो हाजिर हो जाम्बा सिरिथा दिनैसो थाफैनाया नोंनो नङासै औ खुलुमबाय आदसा सिनायबाय आं
आदै आंहा बे मावनांगौ गोबां खामानि दं दिनैनो जोबनाय नङा साननैसो आं बेयावनो थानांगोन माबाफोर उसुबिदा जागोन नामा आदै नों थानायाव आंहा बेवहाय जेबो उसुबिदा गैया नोंखौनो आं गावनि आंगो होननानै साननानै लाखायो नोंनो सानसे समाव बे न'खरखौ मोजाङै सामलायनानै थांनो नांगोन आरो दानिया नोंसोरो थांदो गावबा गावनि खामानियाव नोंथांमोनखौ बेवहाय सावरायनो लिंनायनि गुबै जाहोनानो जाबाय बेनो बे जोंनि हालामनि जा आबहावा बे आबहावाया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांगासिनो दङ हालामाव जेरैबो आखा फाखा दावगाफुनाय सुबुंफोरनि सायाव जोबोद गाज्रि मेगनजों नायनायखौ जोंफोर नुबोगासिनो दङ जेरै दावगाफुनाय सेंग्रा बिथां जांगिलाखौ दाय गैया फोदो गैया हमना लाना थांनानै बुथारहैनाय बिथांनि गाननाय जि जोमखौसो थैजों गोजा जाना थानाय मोन्दोंमोन सिबाया थैबाय ना माबाय बिब्दिनो गोरों गोरा मानसिफोरखौ खोमाबाय थायोब्ला हारिखौ सोर बेंगोनब्रा जांगिला बिथांनि थाखायनो फाख्रिबारिनि दावगां राजानि फिसाजो हादोरा दासिमबो नोरजिया जानानै दङ आंनि फिसा जांगिलाया दिल्लीयाव फरायनो थाहैदों बियो बर'नि जारिमिन फरायनानै जोबोद मोजां मोनो रायजोफोर खोनादोंना आंनि फिसाजोआ बाइबेल फरायनानै जोबोद मोजां मोनो आरो आंनि फिसाया बाथौ आरज बिजाब फरायनानै जोबोद मोजां मोनो आं थांनोसै हामफेनाव बेज्लाव अरबायनो माथो हामफे नङा अनजिमासो माथो बियो बबे अनजिमा बबे बबेयाव बबेखिनियाव दं हान्थु अनजिमा माबारबोखा माथो गैयालाय आहा बेयावनो आरो सायाव माथो गैया आरो सायाव माथो गैया गैलिया खोमा बबेयावबा गोग्लैबाय थगायदोंसो नोंदां थगायदोंसो नों थेवब्लाबो आं गियो अनजिमा हनै नायहर होमब्लाबो आं नोंजों सिस्टार नों मा सिरि थाबाय थायो होमबा एक्सुअलि मोजां मोनलायनायफोरा बिदि जाखायो आंहाबोथ' जागोन सानसे नोंथ' मिथिखायो आंखौ अनजिमाखौ बेसेबां मोजां मोनो सिस्टार नों अनजिमाखौ बुजायनो नाजाना प्लिज नोमफायाथ' आंनि थाखाय फाग्लाखालै अननायखौ नांगौ बुंब्लानो मोना सेलेमा अननायखौ मोननांगौब्ला मोननै गोरबो मोननै गोसो आरो मोननै सोलेर गोरोबलायनांगौ अब्लासो अनलायनाया जाफुङो बिब्दिब्ला नोंनियाबोथ' जानांगौमोन नोंनियालाय मानोथो जायाखिसै
अनजिमा बबाव थांनो साहा हैनो सोरनो अनसुमानो दहाय साहा होआखै अनसुमानो हर हर आं हैगोन रुवाथि थानायाव नों मानो हैनांगौ नों दा है आं हैगोन ओइ साया लोंनानै थाबैनो मोसौफ्रा नायथां आदा गोलाव ओंखामा खुरबाय बयखौबो लिंहैदो मा एसे गोदै रावजों लिंहरदोंलै आरो खेबसे बुंबावथों र' हाय गोलाव बिबु गोलाव खोनायाखै नामा ओंखामा मोनबाय होनदों मा नों आंखौ बिबु गोलाव होनना बुंदों होमब्लालाय मानोथो खोनाया थेरे बेरे खालामना होगोन आं नोंखौ लोगो ओंखाम जानो लिंहरबाय जोंना हाब मा फालवान बायदि सिन्थारखोब्रा फैदो लोगो बै ओंखाम जाहैनांगौ दालि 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 होनि ना आंना एसे बुरजालै देलै मावथि लोगोफोर जानांगौबो मावनांगौबो नाथाय अनसुमाखौ हले आङो जानायखौसो नुबाय थायो मावनायखौ नुवा दै नों ओरै फैलाय नों सासे साफिना थाफैनाय सिंमानि थाखाय ओंखामखौ जाजोबाखिसै नायनि नोंनि आखाइखौ जागोन अनजिमा नों मानो आंखौ एसेबां जोथोन लानो सानखो गुबुना मिथियोब्ला मा जानांगौ आं मिन्थिया अनसुमा मानो आं गिनो रोंलिया नोंनि आसार आखु नोंनि महर मोखां बुफ्रुना गाननो हायै बिखा बिख्लोआव गेबेङै बासा लाबाय अनसुमा आं सासे दाहोनासो अनजिमा नों बेफोरखौ मा सानदों बे जेब्लाबो जानो हानाय नङा दिनै आं नोंसोरनि न'खराव गाबोन गैयाबो जानो हागौ दाहोना सोदोबखौ ओरैनो बुंनाय जाया अनसुमा जाय सुबुङा मावनाय दांनाय आखा फाखा जेरैबो सहायसुला बै सुबुङासो दाहोना जानो हायो
बेनिख्रुइ आंनो मा नांबावगौ अनसुमा प्लिज अनसुमा गनायनानै ला बे जेब्लाबो जानो हानाय नङा अनजिमा आं सासे दाहोनासो नों सफैबायानो अनसुमाखौबो खौरां हैनांगौमोन न'खराव सोलिनो आंखाल जादों होननानै गालायाबोथ' 10 नभेम्बरनि मिटिंआव थाहैथारगोन बे मोनाब्ला आरो गाबोन जों सानैजों लासै लासै थांसै मोनायावसो ओंखाम जानो माइरं दैरं गरसेबो गैया ओंखायनो फिस्लायनि थोरसि खुरैखौनो जरासे बन्दक दोनथ'नोसै आं उनाव रां जायोब्ला सुख'हैसिगोन राहा गैया बेखौनो खालामदो थां फुङाव एसे जानायानो सानजौबायबो थां गालाखौ एसे सुलु लानानै फै थाबैनो थां बै आं जाग्रा जरासे थोरसि खुरैखौनो लानानै थां जलंगायाबा बबाव थाखो नै आंनावनो दङ हर थां थाबैनो फै नो बेखौ ला सिनायगोनसो नामाहाय सिनायाहाय बेखौ खबथे थां मोजाङैहाय नायनाय बेफोरखौ मा लिरदों नङालै बेफोर गासिबो नंखायसो आंफे रथनाय बा खोथाखौनो मानियालै नुबाय दानि रुवाथिफोरखौ खोथाखौनो मानिया खुलुमबाय माहाजोन बाबु मिथिखाबाय दे आं गासिबो मिथिखाजोब्बाय आं खामायग्रा नोंसोर बिनानै लांग्रा अनजिमा बिसोर माइरं हरफैनाय नो आजाव माइरंआ गिबि फैनाय जा हरो बेखौनो लांनोसै हांफे नों दानिसो दुब्लियाव साहैनो थांदोंमोन दा माबोरै सफैफिनखो नोंलाय आं नङा सोरथोमोन बेलाय आब' अनजिमासो अनजिमा खोनादों आदै आं हले मेगन होगासिनो दं अनसुमा आरो अनजिमाखौ आं मोजां नुवाखै गोबाव खालामजाला आदै थाबैनो अनजिमा आरो आंनि हाबाखौ खालामना होनायानो हामसिगोन नामा बावनासा जानानै सोरगोनि हाथरखिखौ नागिरदों बियो साला खबरदार फिसा नों मोजाङै नोजोर होनो नांगोन जागोन आदै आं दानो बिसोरखौ सुलु लायगोन माबार थां साहा लाबोबाय औ लाबोबाय र' लोगोफोरखौ लिंहैनि रथ' अनसुमा नों ओरै फैलाय उनाव लेंहरनो हागोन बेयाव जिराय
नों मानो एसेबां समायना अनसुमा नोंखौ आं खाथियाव लानानै नोंनि अननाय लानो लुबैबाय थायो नाथाय नों गियोना बेनिखायनो नों आं जेबो फिननाय होआ गिनायजोंल' खोथा नङालै अनजिमा बेयाव नोंनि मान सन्माननिबो खोथा दङ रायजोफोरा बुंगोन सासे बावनासा जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो सानदों नाथाय अननायाथ' आंनि गोरबोआवबो सोमजिखाबाय अब्लाबो नोंजों आरो आंजों गोबां फाराग दङ मानो अनसुमा नों थांदो अनजिमा सान्दुं गोसा नोंनि रैरुब महरा सोमलांगोन जेबो जाया अनसुमा नोंखौनो आं आंनि साया साननानै लागोन बिदिब्ला नों आंखौ अननायखौ दोनथ'दो नाथाय नों दिनै आंखौ रंजाहोनांगोन प्लिज अनसुमा दे न प्लिज वाव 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 बेसे रमान्टिक अनलायनाय बिसोर आं सिमाङावबो नुवाखैमोन मा नों आंखौ सुलु लानो फैदों नुवासै औ सुलु लानो फैदों आं बयबाबो गावनि जागोनखौ सुलु लाखागोनानो मा समाव बहा थांनानै मा जाहोयो बेखौथ' आं सुलु लाखानो नांगोन लोगोसे नोमफाया आंखौ जावायसोल' साना बियो आंखौ गावनि असे फिसाला बायदि सानना लायो जेब्लाबो जानो हाया ओइ नों आंनि उन फैबाय था नङाब्ला अर नांगोन गामियाव दावराव जागोन आरो नोंबो मोजाङै था पान्डानि जोलै अनजिमा नों बेवहाय औ अनसुमा आं बेवहाय खामग्लिनाय गोसोआ थानो हायियाव नोंनि थार फिननाय मोननो लुबैनानै फैदों नों मानो बेयाव फैनांगौ बिसोरो उन्दुवाखैथ' खोनायोबा मा जानांगौ खोनायोबा खोनाथों मिथियोबा मिथिथों थेवब्लाबो आं दिनै नों थार फिननायखौ लानानैसो थांगोन बुं अनसुमा बुं नों थार बाथ्राखौ बुङा मानो बुं अनसुमा नों आंखौ मोजां मोना मोना बुं नायहै सोर सिख्ला बियो बे हराव अनजिमा आं नोंनो आंनि गोरबोखौ होखाबाय गुबुना मिनियोब्ला मिनिथोंसै आं आरो बेसेबां नोंनि मेगननि मोदैखौ नायनानै सहायनानै थाबावनो एसे आगोलावसो आं सोरबा सिख्लानि राव खोनादों नोंलाय खोनादोंना खोनायाखै ओइ नोंसोर खोनादोंना खोनायाखै जों नाटक रिहार्सल खालामदोंमोन बाबु आं हिन्जाव जादों अनसुमाया हौवा जादों थसा हर एसे मोजाङै था उन्दुहाय हामफे मेंबायलै ए माथो गोलाव आदासोलाय औ आं नोंनो माबा मोनसे जिनिस लाबोदों मा लाबोदों दाहोना मानसि गलाब बिबार खानाय नुयोब्लाथ' मिनिगोन ओंखायनोथ' आं नोंनो थास' बिबारखौनो लाबोदों नो नाला मानब्लालाय मानब्लानोथ' अनज्लायनाया गोसोआव थागोन आरो नो नाला आरो मोनसे बेसाद लाबोबावदों आं नोंनो दे जोंहा सानैबो
ओइ सालाफोर मा खालामबाय थादों खामानि गैया आरो नोंस्रा नों मा खालाम आं साला अब्ला लानानै माबारै नोंखौ आं माबारै नों हांफे अब्ला लांबाय थुइ साला थां नोंबो ओंखारलां आदा आं नोंनि आथिं हमो नों गोलाव आदाखौ जेबो खालामनाङा जेबो खालामनाङा ने बेखौ खोनासं गोलावखौ रैखा खालामनो मोनसेल' राहा दं बे साननैसोनि गेजेरावनो अनसुमाखौ गाज्रि फानजारियाव जोबथेनांगौ आरो बे खामानियाव नों आंखौ मदद होनांगोन अब्लासो आं बेखौ जेबो खालामा जागोन आदा नों जा बुङो बेखौनो मावगोन आं थेवब्लाबो गोलाव आदाखौ जेबो खालामनाङा थु बिदिब्ला ओइ हांफाय ओरै फैलाय ओरै फै मा ओइ हिर' नों ओरै फै बहा थांनो गाबोन हाल जांख्रा आयंआ हाथायाव थांनो थिनदों बै आमफैनि रुमाव आंनि सेन्देल दङ लायनो थां जागोन दे हामफे बेफोरखौ मा खालामनो सानदों नोङो मा खालामनो सानदों नोङो मानसिफ्रा मा सानगोन हामफे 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 खालामदों आं जेबो खालामाखैथ' नों फोथायादा नङा नङा खालामदों बियो नङा आदा नङा नोंसोर मानो बुदों नुदोंना हामफेखौ मा खालामदों बियो अनसुमा नों बिब्दिसो नोंखौ आं बिब्दि होनना जेमावबो सानाखैमोन बुं अनसुमा बुं नों मानो बिब्दि खामानि मावनाय बुं अनसुमा बुं नों आंनि बिखायाव अर जोंहोबाय बिखौ मोसौगारि थिंनानै दोनबाय थानो
आदा होनाब्लानो सैमा अमाफोर बायदि बुला बायनानै अनजिमा आब' आंखौ निमाहा हो अनजिमा आब' दायनिगिरिया अनसुमा नङा आंसो गोलाव आदाखौ होखारनायनि उनाव सेलामा आदाया आर्मि लानानै गोलाव आदाखौ बुथारगोन होननानै बुंनायाव आं बे खामानिखौ मावनो गोनां जादों। बिदिब्ला आं अनसुमाखौ दाय गैयालाबानो नैबे आखाइजों बुफ्लांबाय। हरखौ सोयोबा हराव बुगोन बुयोबा दैखौनो बुगोथों। नोंलाय मानो खुगाखौ खाथेनांगौ? जाम्बि माबालायनो अमानि बेमार फैदोंनो सिमप्लु ना मा होननाय बेरामा ओंखायनो खुगा खादों आं नोंबो खा थुदो बफ्लाया खामाबार खारखोमा लांनोसै।
गावसोनजाना खावना लांबायनो गोलावानो जागोन बे हानागिरदां सालाखौ आर्मि लानानै गाग्ले बुंनांगोन सेलामा नों आंनि दाहोना रुवाथिखौ हाथियार बाहायनानै आंनि अनसुमाखौ बे न'निफ्राय होखारहरबाय आरोबाव नों दागि मानसिखौ बुंनो थांनो नागिरदों अनजिमा नों सिरथा लंपट आंनि जुलिया नोंजों जेब्लाबो जानो हाया नायनि शाला दावां माहाजोननि न'खराव दाहोना रुवाथि थानानै जोंहा मा लाब जादों जेबो लाब जायाखै शाला गोदोनिफ्रायनो बेबायदिनो मोसौ देवानि खालामबाय थानायमोनब्ला दाहालागै नोंनि बै गोदोनायाव सनाजों सना बुंफबजोबगौमोन आंहा लोखि दङनोहाय दाखालि बाबाजिया बुंदों माबालायनो आंनि बिखुं गेजेराव गोसोम सबाय बिमा दंनो आं लोखि थांजानो गिनानै दिन्थियाखिसै दिनै बेखौनो नायनो गोनां खोथा मा नायनो फैगोन साला आं नोंनि फिसाय नंगौना नङा नङा माथो बिदिब्ला आं नोंनि देहा मोदोम सोलेर गासैखौबो नुदोंना नुवाखै मा जायोना आवसाव नुदों आरो बिदिब्लाथ' नोंनि बिखुङाव आं बिमाखौ मोनथों सबाय बिमा नुवाखै हनै फैगासिनो थुलाय न' सिङाव थुलाय साला बाबा थु माम्बार थु नै माथो बिनानावालाय रेडि जानानै दंखालायोलै बे जिनिसाथ' बेवहाय नुजानाय नङा दाउसिन दाउला दाउमा दाउसा रावजोंबो नुजाया बियो नंगौ आरो बेखौ न' सिङावसो नायनांगोन बिनानाव आं लाजियोहाय बिदिब्ला थु न' सिङावनो नायनोसै थु गैमारा न' सिङावसो नायनांगोन थाव गुबै फोननानै मोजाङै नायनांगोन बेनिखायनो न' सिङावनो थुदो फैदो बिदिब्ला अख्राङावबो जोमै दङ थु बम भोलेनाथ बम बम शाला बम बोले बम आंनि हिन्जावनि बिखुं नायग्रा शाला बम बोले बम हौवानि दारि गैया बम भोलेनाथ बम शाला बम भोलेनाथ बम बोले बम बोले बम बोले बम बम भोलेनाथ बम आंनि लुबैसोला गोसोआ मा फ्लाङो लासिंसिं उदैफोरावसो सौना लाना थैसिगोनलै आं बाराबा बम बोले बम नोंसोरखौ दा ज' लिंनायानो जाबाय मोननै थांखि मोनसेया जाबाय नोंसिनि नोमानि मुङाव फुटबल बादायनाय खेला होदों बेखौ थाबैनो खालामनांगौ आरो नैथिया जाबाय सेलेमा आरो अनजिमानि हाबानि सोमोन्दै आं हाबा जाया आफा मानो नोंनि नोमानि फुटबल बादायलायनाया जोबनायनि उनावनो नोंसिनि हाबाया जानो नांगोन मिथिबाय माबा मोनसे राहा लादो आफा आरो अनजिमा बेबायदिब्ला मा जागोन आफाया मोजां मोननायखौ अनजिमाया मोजां मोना आरो अनजिमाया मोजां मोननायखौ आफाया मोजां मोना गिबियावनो बादायलायनायनि खोथाखौ सानग्रोदो सेलामानि हान्जानि लोगोसे अनसुमानि हान्जाखौबो खौरां हरदो बै बादायनायाव जाय देरहायो बै हान्जानि जानानै आं जुलि जागोन बेनो आंनि जोबथा थांखि जागोन अनजिमाया जेरै सानो बिनि साननाय बायदिनो जाथोंसै बिदिब्ला नोङो फोसावहैदो जागोन
ओइ बोराय अनसुमा बहा थांदों लिंहर अनसुमा ओ अनसुमा नोंनो आं मोजां खौरां लाबोदों नोंथ' अनजिमाखौ जोबोद मोजां मोनोमोन नङासै आंबो बिखौल' नङा दे बिनि अनगायैबो बिसिनि गासै सा सम्पत्तिखौनो आं लुबैजोबो ओंखायनो नों इसेबो लोरबां दासान आंखौ फैगौ रबिबाराव बिनि मुङाव फुटबल बादायलायनाय जागोन बै बादायलायनायाव नों देरहायोब्ला नों मोनगोन आं देरहायोब्ला आं मोनगोन बादायलायनोबो नाङा रावनिबो फिसाजोखौ नाङा नोंनो हारसिङैनो गेले नोंनो हारसिङैनो देरहा नोंनो अनजिमाखौ हाबा ला वा गुड होनदों नों बुरै अब्ला आं देरहामारसिगोन थेंक इउ हेलौ रायजोफोर आरो 2 मिनिट समनि गेजेराव अनसुमानि हानजाया सफैयाब्ला सेलामानि हानजाखौ देरहासार होनना फोसावनाय जासिगोन अनजिमा बिनि अननाया सैथोब्ला बियो फैगोन दिनै दावगां राजाया गावनि बिसि रुंसारि लाइस्रि नार्जारिनि मुङाव खुंनो लानाय बे फुटबल बादायलायनायखौ सेलामा हानजा आरो अनसुमा हानजानि गेजेराव गेलेगोन गेलेग्रा फोथाराव सेलामानि हानजाया साग्रिद जाना दं नाथाय अनसुमानि हानजाया दासिमबो सफैयाखै नै सफैबाय रायजोफोर सफैबाय अनसुमानि हानजायाबो सफैबाय सेलामा हानजा आरो अनसुमा हानजानि गेजेराव फुटबल बादायलायनायखौ जेरै नोंथांमोना नायनो होनना मिजिंथिना फैदोंमोन नै नुमारसिगोन दानिया फुटबल बादायलायनायखौ जागायनोसै अनसुमानि हानजाया सेलामानि हानजाखौ 3 गल सोजेनबाय हानजाया आरोबाव सेलामानि हानजाखौ 1 गल सोबावबाय दा बादायलायनाय समा गेजेर नांबाय गेलेगिरि बिथांमोनहा 10 मिनिट सम जिरायथ'गोन दासिम अनसुमानि हानजाया 2 गलाव देरहानानै दङ नै जिरायनाय समा जोबनायनि उनाव बादायलायनायखौ जागायफिननो लाबाय अनसुमा
हानजाया अनसुमानि हानजाखौ आरोबाव 1 गल सोबावबाय दासिम मोन्नैबो हानजाया 2-2 गलाव समान जाबाय ओइ अनसुमा गेलेयामोन मोजाङै समानो गैथारला जोंनि आखायाव सम गैलिया 10 सेकेन्डल'सै गेलेनाया द्र' थासिगोन नै अनसुमाया बलखौ लांगासिनो दं जांगिला नों बेयाव आदर्शी आयै जांगिला रथ अनजिमा आखाया हर दिनैनिफ्राय अनजिमा फिसाखौ आं नों फिसानो गथायनानै होनाय जाबाय गोरोन्थिफोरखौ गारलायनानै गोजोनै गोजोन रायजो जालांब्लानो जाबाय बेफोर गासिबो जांगिलानि अननायाव जांगिला आदर्शी जांगिला नों बबेयाव दंहैयोमोन आंखौ गारनानै आं फैबायथ' आदर्शी बेफोरखौ आं उनाव बुंसिगोन हिनजाव दिखां